खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामुस प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल लोगोफोर आं दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 38 नं बैराबकुन्द कन्स्टिटिउएन्सियाव दंफैयो जोङो दिनै इउपिपिएल हानजानिफ्राय गसंनानै दङ जोंहा बिग्रायारि सुबुं जाय जोंनि बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय जांख्रिखाथायाव लिडार हिसाबै बाहागो लादोंमोन बिथां जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी सार जों बिथांखौ जों मोगा-मोगि लानानै माखासे बाथ्रा जोङो मिथिनो मोनगोन आं लोगोसे बेखौनो बुंनो सानो नोंथांमोननि सिगाङावहाय जोङो बिनि सोमोन्दै जों नोंथांमोनखौ इन्ट्रोडिउस होनो गोनांथि गैला नोंथांमोना अलरेडि मिथिखायो बिथाङा सासे जोंनि बर' हारिनि सासे बिग्रायारि बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे सान्तिखौ लानानै माखासे गोबां समसिम बिथाङा दावहा नांबोदों सरकारजों जोंनि बर' हारिनि मोन्थाइखौ मोननो थाखाय गावनि जिउखौ बावसोमदों दिनै बिथांमोनहा बिटिआर एकर्ड लाबोबाय 27 जानुवारियाव बे बिटिआर एकर्डआ जाबोबाय दायो जोंनि बिटिएडि एरियायाव इलेक्सन जानाय माने स्टार्ट जाहांसिगोन दायो लकडाउननि थाखाय नङाबाथ' आरो मा समावनो जासिगौमोन स' जों दिनै बिथांनि जायगायावहाय बिथांनि हालामावहाय सिगाङाव बिथांखौ माबायदि जेरै रेसपेक्ट होदोंमोन जेरै मुभमेन्ट समावहाय जेरै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड जे बिथाङा बाहागो लानानै बेवहाय बिबान लानानै जे दैदेनदोंमोन बे समाव जेरै रेसपेक्ट होदोंमोन दा बिथाङा पलिटिकल हाबनायाव माबायदि रेसपन्स मोनदों माबायदि रेसपेक्ट मोनदों बिनि सोमोन्दै बिथांजों जों मिथिनो मोनगोन स' गिबियावनो जोंनि बिएम सोदोब चेनेलाव नोंथांखौ सारखौ नैथि खेब बरायनाय थाबाय सार नोंथाङा दायो माने 38 नं बैराबकुन्द कन्स्टिटिउएन्सिनि जानानै नोंथाङा बेवहाय इउपिपिएल हानजानि जानानै नोंथाङा गसंनानै दङ दायो बेवहाय इलेक्सनावहाय गोबां दावराव दावसि जेनेबा आं देरहागोन बै देरहागोन आरो रायजो राजाफ्रा बारा बेखौ मिथिया बैजों रां मोनबानो बैजों थांनाय बैजों रां मोनबानो बैजों थांनाय बाट एबारनि खेबाव माने गोबां डिफारेन्स नुनाय बायदि मोनदों सार जे मानसिफोरखौ रांजों बायनानै बायनो हानाय नङा बायदि बेफोरबायदि मोनदों स' बिनि बेलायावहाय नोंथांनिफ्राय एसे एनै सुंद'यै मिथिनो लुबैदों सार जे नोंथां खुलुमबाय बे बिजोंनि गेजेरजों रायजो राजा गासैखौबो आं खुलुमनाय बावहरबाय दिनै बिटिएडिनि मोनसे बिसायख'थि जागासिनो दं आरो बे थांनाय एप्रिलनि 4 अक्ट'खालि जानो गोनांमोन नाथाय दुलाराय बुहुमावनो कर'ना महामारिया जि साग्लोबसारदों बेखौ नुनानै बेनिफ्राय रायजो राजाखौ बासायनो थाखाय भारत सरकारा जे मोनसे सिद्धान्त लादों जे रायजो राजाफोरखौ मोनसे रेस्ट्रिक्सन मोनसे बाधानि गेजेराव न' सिङाव सोनानै दोननायनि मोनसे बेब'स्था खालामदों बिनि गेजेरजों नङाब्लाबो भारतनि गोबां नोगोरारिनि बासिबाय आरो बिनि थाखायनो बे बिसायख'थिखौ पस्टपन खालामनाय जादोंमोन दासिमहालागै जायाखै थेवबो जोंनि बिसायख'थिनि जि प्रसार बियो पाब्लिक बेबायदि गिदिर मिटिं जायाखैबाबो सासे सानै लोगो हमनाय सावरायबाय थानाय जादों आरो बेखौ दिनै इउपिपिएल हानजानि दैदेनगिरिल' नङा बा मावथिल' नङा खिन्थु गुबुन गुबुन हानजानि जायफोर बिजाथि बिथांमोनाबो गिदिंगासिनो दं आं बेखौ भैरबकुन्द समस्तियाव बिजाथि हिसाबै गसंनायखाय भैरबकुन्द गासैबो गामि प्राय हाबजोबनायानो जाबाय आरो बे जिखिनि रेसपन्स मोनदों बेवहाय बेखौ नुदों जे रायजो राजाफ्रा गोदान मोनसे सोलायनायखौ लुगैदों आरो जेरावनो हाबदों बिथांमोननिफ्राय गासैबो कमेन्टआ बेनो जे एबार सरकार सोलायनांगौ आरो सरकार सोलायनाय माने सरकार सोलायनायजों लोगोसे सरकाराव जिरायग्रा मानसिफ्राबो सोलायनांगौ बे बाथ्राखौ गासैबो रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय मिन्थिनो मोनदों आं जिहेतु बे भैरबकुन्द गोबां खामानिजों जड़ित दंमोन 1981 निफ्राय 89 हालागै जिहेतु हायार सेकेन्डारि स्कुलाव फोरोंगिरिमोन उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलाव आरो बे फोरोंगिरि जानाय समाव गोबां स्टुडेन्ट आं फोरोंनो मोनदों बेनिफ्राय आं दा फिल्डआव गिदिंनाय समाव बै स्टुडेन्टफोरखौ आंनि एक्स स्टुडेन्टफोरखौ लोगो मोनदों आरो बिथांमोना आंनि प्रति जथेस्थ' मोजां खामानि देखायदों बिथांमोना सापर्ट होदों आरो लोगोसे आं जायफोरखौ फोरोंनाय स्टुडेन्ट बिथांमोननि बिमा बिफा बिथांमोननि गार्जेन जिखिनि दं बिथांमोनाबो मोजां रेसपन्सखौनो होदों बेनिखायनो रायजो राजाफोरनि जि रेसपन्स बेखौ नायनानै आं बेखौनो फोथायदों जे एबार रायजो राजाफ्रा मोनसे सोलायहोनायनि बाथ्राखौनो सानमारदों आरो दिनै एबार बिसायख'थियाव बिथांमोना सोलायनो थाखाय सरकार सोलायनो आरो सरकारि जिरायग्रा मानसिखौ सोलायहोनो थाखायनो बिथांमोना भट होगोन लोगोसे आं बेखौ बुंनो सानदों जे नंगौ थारैनो गोबां समाव रायजो राजाफोरखौ थाखा फैसाजों फुस्लायनानै बायो आरो दाबो बेखौ माखासे राजखान्थि हान्जा स्पेसियेलि जाय राजखान्थि हान्जाया बिटिसिखौ थांनाय 17 बोसोर सासन खालामबोबाय दैदेनबोबाय दिनै बिथांमोना बे एखे आदबजोंनो रायजो राजाखौ बुरखायनो फुस्लायनो नाजानायखौ जों रायजो राजाफोरनिफ्राय मिथिनो मोनदों खिन्थु
आंहा फोथायनाय दं जे थांनाय मोनथाम बिसायख'थियाव थारमाने BTACनि थांनाय मोनथाम बिसायख'थियाव बिथांमोना रायजो राजाफोरखौ बेबायदि थाखा फैसा होना फुस्लायनो हादोंमोनब्लाबो एबार हानाया गोब्राब दं हयथ' बिथांमोना थाखा फैसा होयोबा लानो हागौ खिन्थु लाबाबो फैसानि बदलाव भट मोनगोनखौ आसा खालामनो हाया खारन रायजोफ्रा दिनै बिथांमोननि प्रति बिरक्त मोनबाय खारन 17 बोसोर बिथांमोना खामानि मावनो हायाखै रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हायाखै रायजो राजाफोरनि आंखालखौ सुफुंनो हायाखै होननानै रायजो राजानि खुगानिफ्रायनो स्पष्ट ओंखारदों आरो बेनिखायनो एबार रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ थाइजौ गोखै बेखौ बारे बारे बायबाय थानो हाया होननानै मत प्रकाश खालामदों आरो बेनिखायनो जों आसा खालामदों एबार निश्चय BTC ओनसोलाव सरकारा सोलायगोन लोगोसे सरकार सालायग्रा मानसिफ्राबो सोलायगोन ओके स' बे बाथ्राया माने इनभेस्टमेन्ट खालामबा बिथांमोना लस जागोन आरो एबारनि खेथ्रआव फैसाखौ लागोन पाब्लिकफ्रा बाट बिनि बदलै बिथांमोना भट होनाय नङा होमबा निश्चय बे पाब्लिकनि कमेन्टआ बेनो आरो अके सार दाख्लै बावै नैबे थांनाय हप्तायाव नोंथांमोना जोंनि आसामनि चिफ मिनिस्टारजों लोगो मोनदों बिनि सोमोन्दै एसे सुंद'यै रायजो राजानो होनो हागोन नामा थांनाय सप्तायाव जों माबामोन UPPLनि आफादगिरि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो NDFBनि सिगांनि मावथि सानैसो लोगो जानानै आसामनि गिबि मन्त्रि मुस्रि सर्बानन्द सन'वालखौ हमहैनाय जादोंमोन आरो बिथांखौ बे समाव जों मोनब्रैसो इस्यु लानो सावरायनाय जादोंमोन बेनि भितराव गिबियानो जाबाय बिसायख'थिया जामारगोन ना जामारा जायोबा माला जागोन आरो गुबुन माखासे जाबाय बे जिहेतु थांनाय 27 जानुवारिखौ जे एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआव NDFBनि रिहेबिलिटेसननि बाथ्रा एक्स ग्रेसिया होनायनि बाथ्रा बेनिफ्राय NDFBनि केडारफोरखौ साख्रि बाख्रि सोनायनि बाथ्रा लोगोसे NDFBनि सोद्रोमाफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनायनि बाथ्रा गासैबोखौ लानानै जों बिथांजों सावरायनाय जादोंमोन आरो जोंनि बे सावरायनायाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बे बिसायख'थिनि बेलायाव बिथाङा बुंदोंमोन जे इतिमध्य बिथाङा चिफ इलेक्सन अफिसारनो डिरेक्सनखौ हरबाय थाबैनो इलेक्सन फाथिनांगौ होननानै बिदि होननानै जोंनो खिन्थादों आरो बेनिखायनो जों आसा खालामदों जे इलेक्सना थाबैनो जागोन बे मासावनो जागोन बायदि नङा सार ओरैनो जों जिहेतु लोगो हमनाया थांनाय सप्तायावनो लोगो मोन्दोंमोन आरो बे समाव बुंनाय हिसाबै जों आसा खालामदोंमोन जुन मासावनो जागोन होननानै खिन्थु दासिमहालागै दिनैथ' 17 तारिख जाबाय आधानिख्रुइ बांसिन बारबाय जुन मासा आरो बेनिखायनो जुन मासाव जागोन ना जाया जोंहा दा सन्देह दं खारन दिनै 17 तारिख जाबाय आरो जानायमोनबा दाहालागै डिक्लेरेसन खालामसिगोन डेटखौ दा जिहेतु मात्र जोंहा 13 डेजल'सो दंसै बे जुन मासा जोबनाय बेनिखायनो 13 डेजनि भितराव डिक्लेयार खालामनाय इलेक्सन जानाय बारा पसिबोलखौ नुहुराखै बेनिखायनो जुन मासाव जायाबा जानो हासिगौ बेनिफ्राय बाखि इस्युफोरनि सायाव NDFB केडारफोरनि रिहेबिलिटेसन केस उइथड्र खालामनाय आरो बेनिफ्राय बिथांमोनखौ रिक्रुटमेन्ट खालामनाय बे गासै बाथ्रानि बेलायाव बिथाङा बुंदों जे मोनसे कमिटि दानाय जाखासिगोन बेखौ थाबैनो कमिटिफोरखौ दागोन आरो बे कमिटिनि गेजेरजों सावरायलायनानै बे गासैबो इस्युफोरखौ बोस्रांनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो एसुरेन्स होदों आচ্ছা ओमफ्राय कमिसननि सोमोन्दै जे बिसनाथ आरो सनितपुरखौ सोनायनि बेखौबो रायज्लायदोंमोन नामा बे बिथिंखौ जों रायज्लायाखै खिन्थु ओरैनो एज ए होल गासिबो रायज्लायखादों आरो एज ए होल माबाखौ जों मोनसे प्रश्न सोंदोंमोन जे जि 27 जानुवारि जि सुक्ति जालांबाय बे सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्राखौ नोंथाङा स्टार्ट खालामनांगौ दानिफ्रायनो होननानै ओमफ्राय बिथाङा बुंदों जे बेखौ थिगानो मावनाय जागोन ओमफ्राय डिपार्टमेन्टेल जिथु माबा इस्युफोर जेनेबा एजुकेसन लाइननि माखासे माबा बेफोरखौ डिपार्टमेन्टफोरनो इसिमथे मा खालामना हरनाय जाबाय दैथायहरनाय जाबाय बिथांमोना फारिनो एक्सन लासिगोन आरो बे माबाखौ बा जिथु सिमा एक्सटेनसननि बाथ्रा बेखिनि कमिसनखौ अन्थ'नो नैबे BTC इलेक्सनखौ बारहोनायनि खोथाखौ बुंदों खारन BTCनिफ्रायबो जिहेतु बे BTC सरकारनिफ्रायबो थान्दैयानो थागोन BTC सरकारनिफ्राय थान्दै थागोन दा बेनिखायनो बे BTC इलेक्सनखौ बारहोनानै बिथांनाव बेवहाय गभर्नमेन्ट जायो बेनिफ्रायबो जिहेतु थान्दै थागोन थान्दै लानांगोन लोगोसे असम सरकारनिफ्राय थान्दै थागोन आरो सिगाङाव जायफोर सरकारजों सुक्ति खालामनाय जायफोरा लिडारशिप लादों बिथांमोननिफ्रायबो थान्दै थागोन बेनिखायनो BTC इलेक्सना बारग'थों होननानै बुंग्रोदों आरो सिगांनि सावरायनायफ्रावबो आसाम सरकारनि बेखौनो बुंदों जे BTCनि जितु इलेक्सन बे जोबग्रोथों BTC सरकार जाग्रोथों आरो बेखौ जाखांनाय लोगो लोगो बे कमिसनखौ दानाय जागोन बेखौ बिथाङा एसेनोसै सार दाख्लैबावै थांनाय समाव आङो नोंथांमोननि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो सासे जों नेरखां खाख्लारि बिथाङा इनचार्ज बिथांजों आं माखासे मोगा मोगि लादोंमोन
बे मोगा-मोगि लानायाव गासै बिथाङा बुंदों 7था सिटखौथ' मोनगोन बायदि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय आरो जुदि बावै आरो सम मोनबावोबा 10 थाखासो फुरा मोनजोबगोन स' बेनि बिथिङाव सारा माबाफोर बुंनो नामा? बिथांनि स्टेटमेन्टनि सायाव आं सापर्ट खालामो मानोना आंबो आंनि समस्तिनि बादैबो बेलेग बेलेग समस्तियाव एसे एनै खबर लाबाय थादों मोननैसो समस्तियाव एसे पार्ट होल समस्तिफ्राव नङा खिन्थु मोननैसो समस्तिनि पार्ट माबाफ्राव आंबो केम्पेइन खालामनो मोनदों बेनिफ्राय बिभिन्न माबाफोरनिफ्राय रिपर्ट फैदों एज अफ नाव जुदि इलेक्सना जायोबा जों 7थाखौ जिखिनि सार्टेन उदालगुरि जिल्लायाव 10थानि भितराव आरो बे मोनथामा दा एसे सार्टेन जानो हायाखै आरो बेवहाय मावबावनो गोनां दं आरो बेखिनिखौ जों मावनो हायोबा हयथ' आउट अफ 10खौनो जों देरहानो हागौ आरो ना होमबा गोबां मोजां माखासे इउ पिपल पार्टिनि थाखाय रिजाल्टआ मोजां जागोन नङा होमबा लोगोफोरजों दायो गबिन्द सारजों जोङो माने गबिन्द चन्द्र सारजों जोङो मोगा-मोगि लादों आरो बिनि सोमोन्दै जोङो माखासे इलेक्सननि सोमोन्दै आरो थांनाय सप्तायावहाय बिथांमोना CMजों लोगो हमनायनि माखासे सोमोन्दै बिथांनि हालामाव दायो पाब्लिकफ्रा माबायदि होदों स' बिथाङा बुंदों जोंनि सिगाङाव कि दायो रांखौ जुदि पाब्लिकनो होयोब्लाबो अब्ला पाब्लिकफ्रा रांखौ लागोन बाट बिनि बदलै बिथांमोना भट होनाय नङा माने बायजानाय नङा बाट रांखौथ' सोबनोबो गोनांथि नङा होमबा सार स' सार बिनि बेलायावहाय माखासे जेरै हमना ला थांनाय बेलायावहाय गोबां दावराव जाबाय धीरेन सारजोंबो नङा होमबा धीरेन साराबो नोंथांनि सोमोन्दै माखासे बाथ्रा बुंबाय स' बिनि बेलायाव आं सुंद'यै माने धीरेन सारनि बाथ्रा जाय बुंनाय बिनि सायाव जास्ट नोंथाङा सुंद'यै सर्टै बुंनो हागोन नामा? धीरेन बर'आ सासे क्षमता लुगैग्रा गादि लुगैग्रा मानसि आरो बिथाङा गासै बाथ्राखौ खोब मा बुंगोन मोजाङै साना साज्रां आरो बिदि हिसाबै बिथाङा गावनि गादिखौ मोननानै साज्राङैबाबो सोरजोंबा लिगेल इलिगेल जेबो सिन्था खालामालासिनो सोरजोंबा लोगो जानानैबाबो गावनि पजिसनाव थानायनि माबा खोथाखौ अरायबो सानबाय थायो आरो बिथाङा जिखिनि खोथा बुंदों बे बेसलेस आरो बेनिखायनो धीरेन बर'नो बुंनायाव आं जेबो नांजाया बिथाङा बुंथों आंनि जेबो खहाबो खालामनो हाया खारन धीरेन बर'आसो रायजोफ्रा सिनायनो बाखि गैया धीरेन बर'नि पार्सनेलिटिया मा बिथांनि उद्देश्यआ मा बिथांनि माबाया बिथांनि जिथु मा बुंगोन पार्सनेलिटिया मा बेखौ बुहुमा आरो बर' रायजोफ्रा मिथियै गैया बेनिखायनो बिथांनि बुंनायखौ आं जेबो खरस हाया अके सार आं खोनानो मोन्दों बिथांखौ आफादनिफ्राय दिरुननाय जादोंमोन बिथांखौ एक्सपेक्ट खालामनाय जादों खारन जिहेतु आफादनि जि प्रिन्सिपाल NDFB हिसाबै माखासे प्रिन्सिपाल दं आरो लोगोसे जों आफादा जिहेतु गुबुन गुबुन संगठनफोरजों ज' जानानै इउनाइटेडलि मुभमेन्टबो खालामदोंमोन बे समाव जोंनि आफादनि प्रिन्सिपालखौ भायलेट खालामनायनि अनगायैबो जों गुबुन गुबुन संगठन बेहाय दुलाराय बर' फरायसा आफाद बेनिफ्राय माबा बुंगोन पिपल जानेक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो बिदिनो मोननैसो संगठनजों ज' जानानै जिहेतु मुभमेन्ट खालामजोब्बाय बे मुभमेन्टनि जि खौसेथि बे खौसेथिनि जि स्पिरिट बे स्पिरिटनि बेरेखायै बिथाङा खामानि मावदों आरो बेनिखायनो जों बिथांखौ उपाय गैया आफादनिफ्राय एक्सपेक्ट खालामनो गोनां जादों अके सार नोंथाङा फार्मार्स आरो इयुथ प्रब्लेमनि थाखाय आरो बिनि गेजेराव इडुकेसननि सायावहाय ओमफ्राय बिनि गेजेराव वुमेननि सायावहाय चाइल्डफोरनि सायावहाय ओमफ्राय एरियानि डेभेलपमेन्टनि ओमफ्राय बिनि गेजेराव इरिगेसन फार्मार्सफोरनि थाखाय स' बिनि बिथिङाव मा सानदों नोंथाङा? बेखौ भैरबकुन्द समस्तियाव बयनिख्रुइ गिदिरसिन जेंनायानो दै लोंनायनि जेंना कारण गोबां समस्तिनि गासैबो सा बाहागोआ हाजो सेर सेर जानायखाय बेवहाय लामा सामानि सुबिदा जेबो गैया बेनिफ्राय गोबां दैमा दैसा दङ दलं सलं बानायनो गोनां गोबां दङ बेनिफ्राय हाजो सेराव गोबां दैसा दंबाबो मेसेङाव फ्राय जायगानि दैमाफ्रानो रानो बेनिखायनो दै लोंनायनि असुबिदा कारण बेयाव कुवा जावनो हाया दैखरबो जावनो हाया अन्थाइ हारां हाखांखाय बेनिखायनो बेखौ ओमफ्राय बरिं बहायबाबो नङाबाबो 300 फिट 400 फिट गाहामहालागै पाइप बहायनो गोनां जायो आरो बेखौ रायजो राजाफ्रा गावनि खरसजों बानायनो हाया बेनिखायनो सरकारनिफ्राय अन्तत भैरबकुन्द समस्तिनि सा बाहागोआव जेसेबां गामि दं बे गामि ओनसोलफ्राव खमावनो 20 लाख 25 लाखसो खरस खालामनानै बरिं बानायनायनि प्रयोजन दं आरो बरिंनि गेजेरजोंसो रायजोफोरनो दै लोंनायनि बेबस्था खालामनो हागोन आरो बेखौ जों सरकार दाहायबा इउपिपिएलआ आरो ओमफ्राय सरकार दानायजों लोगोसे आंबो जुदि बिजाथि हिसाबै देरहायो अब्ला निस्सय बे दै लोंनायनि जि आंखाल दं भैरबकुन्द समस्ति बेखौनो आं सिगां मावग्रोगोन आरो रायजो राजाफोरखौ बे बिथिङाव आं आंखालनिफ्राय बारग'होनो थाखाय नाजागोन बेनिफ्राय जोंहा आबादारिनि थाखाय जों गोबां आसनि लादों पार्टि हिसाबै बेखौ आबादारिफोरखौ हेफाजाब खालामनो थाखाय जों दाब दाब जायगायाव कल्ड स्टरेज बानायनो हागोन जाहाथे आबादारिफ्रा आबादनि मोननाय बे जि फसल बेफोरखौ जाहाथे
खम दामाव फाननाङा दोनथुमना दोननानै दाम बारा जानाय समाव फाननो हानाय बेबस्था जायो बेबायदिनो जों कल्ड स्टरेज बानायगोन दाब दाब जायगायाव बेनिफ्राय आबादखौ बेस खालामनानै सोलिनाय माखासे इन्डास्ट्रि जों गायसननायनि खोथाखौ सानदों मिडियाम स्केलनि बा स्मल स्केलनि इन्डास्ट्रि बेबायदि गायसनगोन जाहाथे जोंनि आबादारिफ्रा आबादनिफ्राय जि मोननाय प्रडाक्ट बेखौ लकेलावनो फाननो हायो बेनि अनगायैबो जों आरो मोनसे बाथ्रा सिन्था खालामदों जे जोंनि बेखै गामियारि समाजनि बांसिनानो जिहेतु आबादजों थांना थायो बेनिखायनो बिथांमोननि हेफाजाबनि थाखाय जों मोनसे BTADनि आन्दाराव गंब्रै बा गंबा बिदि ट्रेक्टर लाबोनानै दोनफैगोन लोगोसे गंथाम बा गंब्रै बिदिनो माइ हाग्रा आरो माइ मारा हाग्रा बायदि मेचिन लाबोगोन आरो BCDC कमिटिनो बेखौ परिचालना खालामगोन मेनटेन खालामगोन बेनिफ्राय रायजो राजाफ्रा बेखौ भारा खम रेटआव सासे मालिकनिफ्राय जों भारा लाबोयोबा ट्रेक्टर गंसे जिसिमाव भारा होनांगोन जोंनि रायजोफ्रा जाहाथे बेनिफ्राय आधा दामावनो भारा मोननायनि बेबस्था जायो बेखिनिखौ जों खामानियाव सरकार दानो हायोबा आरो बेबायदिनो आबादारिखौ जों जेसेबां हायो हेफाजाब खालामगोन आरो जोंनि आबाद मावनायखौ जों मडार्नाइज खालामगोन मेसिनारि बाहायनानै मावनाय बे आबादनि सिस्टेमखौ बिदि लाबोनो सानदों आरो बेबायदि खालामो जोंहा प्रडाक्टिभिटिया बांगोन बेनिफ्राय लोगोसे मानसि जिहेतु खामानि मावनो मानसि मोनलिया बेनिखायनो मेसिन बाहायनानै जों थाब खम समनि गेजेराव मावफुंनो हानाय बायदि बेबस्थाखौ जों जेसेबां हायो सरकारनिफ्राय जों सरकार दानो हायो बेखौ मावफुंगोन आरो बेनिफ्राय जों सोलोंथाइ बिथिंखौबो दा नुदों जे भारतनि जि सोलोंथाइ सिस्टेम बेखौ आसामनि जिथु सोलोंथाइ सिस्टेम बियो फरायखांनानै व्हाइट कलार जबनि थाखायल' उपजुक्त बानाय थारमाने साकरिनि थाखायल'सो उपजुक्त खालामो खिन्थु जों बेखौनो सानदों जे साकरि गैयाबाबो थांना थानो हानाय बेबायदि टिचिं होनो हानाय एजुकेसन सिस्टेम जों बानायनो हायो नामा बेनिखायनो जों एजुकेसनखौ किसु रिफर्म खालामनायनि बाथ्राखौ सानदों जों सरकार दायोबा माबाया UPPLआ जोंनि बर'लेण्ड ओनसोलाव जि एजुकेसन सिस्टेम जागोन बेखौ जों सोलाय सोल' खालामगोन आरो बेखौ अन्तत खालि व्हाइट कलार जबनि थाखाय फिट खालामालासिनो साकरि गैयाबाबो थांना थानो हानाय बेबायदि सेल्फ एमप्लयड जानो हानाय सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हानाय बेबायदि सिस्टेमनि एजुकेसन जों लाबोनो हायो नामा बेखौ सिन्था खालामदों जाहाथे जोंनि गथ' गथायफ्रा फरायनाय स्टुडेन्टफ्रा फरायखांनानै जाहाथे साकरिल' नागिरना हाहाकार जानाङा आरो साकरि गैयाबाबो थांना थानायनि माबाफोरखौ लामाफोरखौ सानखांनानै दिहुननो हायो मावफुंनो हायो बेबायदि बेबस्थानि शिक्षा सिस्टेम एजुकेसन सिस्टेमखौ जों लाबोनो नागिरो स्किल डेभेलपमेन्ट सेन्टार थेंक इउ स माच आरो होमबा बेजों लोगोसे इयुथ प्रब्लेमाबो जोबखाबाय नङा होमबा बेजों लोगोसे इयुथ प्रब्लेम जोबगोन बेनिफ्राय जों इयुथफोरनि थाखाय आरो मोनसे माबाखौ सानदों बेखौ सिन्था खालामनानैनो जों बेखि एभ्रि डिस्ट्रिक्ट मोनसे साइन्स सेन्टार नांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानि सेन्टार जोंहा बर'लेण्डआव जेसेबां डिस्ट्रिक्ट जागोन दाथ' जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्टआ मात्र क'क्राझारावल' दं स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया बेबो खोब खम हायाव गोबां खेलनि ट्रेनिं बेयाव होनो हाया बेनिखायनो जों डिमान्ड खालामदों जे प्रत्येक डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारावनो मोनसे साइन्स सेन्टार जानांगौ आरो बेयाव गासै रोखोमनि खेला धुला ट्रेनिं होनो हानाय बेबस्था थानांगौ दा जेनेबा फुटबल भलिबल हकि बेडमिन्टन बास्केटबल बेनिफ्राय केराटे कुंफु जेसेबां मार्शल आर्ट दं ओमफ्राय माबा एथलेट जेरै डिसकास थ्र' जेभलिन थ्र' आर्चारि बिदि गासै रोखोमनि खेला बिदि ट्रेनिं होनो हानाय सोलोंनो हानाय बेबायदि स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानि सेन्टार नांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों आरो बिनि थाखाय जों मोनसे सेन्टाराव खमावनो 600निफ्राय 700 बिघा हा जों एलटमेन्ट खालामनायनि खोथाखौ सानदों आरो इटिमेटि जोंनि एकर्डआव बे माबा फैबाय आसलथे जों बे जोंनि इयुथफोरखौ बोरैहाय डेभेलप खालामनो हागोन साकरिल' नङा जों खेला धुलानि गेजेरजोंबो थांना थानो हानायनि बेबस्थाफोरखौ मोननानै जों बे साइन्स सेन्टार प्रत्येक डिस्ट्रिक्टआव नांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों आरो बे जोंना डिमान्डआ साक्सेस जाफुंबाय आरो जों दिनै सरकार दायोबा बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायजों लोगोसे प्रत्येक डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टार स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानि सेन्टारखौ गायसनगोन आरो गायसनोबा जोंनि BTAD ओनसोलाव थानाय बर'लेण्ड ओनसोलाव थानाय गासैबो गथ'फ्रानो जायफ्रा जि खेलायाव इन्टारेस्टेड बिथांमोना बेयाव ट्रेनिं लानानै अन्तत गावनि आथिं गसंनो हानाय लामाखौ मोनगोन अके सारनियावहाय जोंहा स्पर्ट्सनि गोबां सारनियावबो स्पर्ट्सनि सोमोन्दै गोबां नलेज दङ जुदि BTRआव जुदि दा इलेक्सना जुदि जानायनि उनाव देरहायोब्ला UPPLआ स' बिथाङा गोबां नलेज दंखायो स' बिथांखौनो बेनि बाहागो मोनसे खालामनो हागोन आं बेखौ सानो आरो दायो बे मोनसे बाथ्रा सार
आं दाख्लै थांनायावहाय जोंहा राजु नार्जारि सारजों मोगा-मोगि खालामदोंमोन बिथाङा बुंदों कि जोंनि BTAD आव दासिमबो आइजो EM गैया स' बिनि बेलायाव नोंथाङा माबा मोनसे बुंनो सानो नामा? BTAD इलेक्सन जानाय दिनै 4th टाइम जाबाय आरो 4th टाइम इलेक्सन गेलेनायाव बेखे माबाया BPF खनथाम सरकार दाबाय आरो बे खनथाम सरकार दालांनाय जितु बिसायख'थि बे बिथांमोना खिन्थु आइजो केन्डिडेट सासेबो होआखैमोन ओरैनोथ' जोंहा आइजोफोरनि थाखाय रिजार्भेसन नांगौ होननानै पार्लियामेन्टआवबो बिल पास नाजाबाय थादों हायाखै 33% आइजोफोरनि सिट हगारनांगौ होननानै डिमान्ड खालामबाय थादों बेखौ दासिमहालागै बिल पास होनो हायाखै खिन्थु थेवबो 33% नङाबाबो टु साम एक्सटेन्ट गुबुन गुबुन पार्टिफ्राबो पार्लियामेन्ट इलेक्सनफ्राव केन्डिडेट आइजो बा माबाबो एसेम्ब्लियावबो खिन्थु जोंनि BTC इलेक्सनाव BTCनि जितु सरकार बेवहाय जों आइजो केन्डिडेट बिदि देरहाबोनाय थारमाने खाबुखौनो होआखै इलेक्सन गेलेनो थाखाय मात्र थांनाय 2015 इलेक्सन समाव जों खिन्थु बे समाव UPPL गैयामोन खिन्थु PCDR हिसाबै इलेक्सन गेलेदोंमोन जोंनि दा UPPL जायफोर लिडारशिप दं बिथांमोना ज' जानानै गुबुन गुबुन जातिफोरखौ लाफानानै जों PCDR पिपल्स क'अर्डिनेशन फर डेम'क्रेटिक राइट्स होननाय मोनसे संगठन टेम्परारि संगठन दानानै क'अर्डिनेशन कमिटि दानानै बेखौ गेलेदोंमोन आरो बेवहाय जों आइजो केन्डिडेट सासे होदोंमोन आरो एबारबो जों आइजो केन्डिडेट सासे होदों खारन आइजोफोरखौबो पलिटिकेलि ससियेलि आरो एजुकेसनेलि एम्पावारमेन्ट खालामनायनि गोनांथि दं जिहेतु ससाइटिनि हाफ पार्टआनो आइजोफोर दा बे आइजोफोरखौ टटेलि जुदि जों नेग्लेक्ट खालामनानै दोनो बाहाले जोंनि ससाइटियानो वान साइडेड ससाइटि जागोन जिहेतु मोनसे रेल खारनोब्ला रेल गंसे खारनोबा लाइना मोननै स्रं थांनांगोन लाइना मोनसेल' जायोबा बे रेलानो गोग्लैहैगोन दा जोंनि ससाइटिया बिदि जेरै आइजो आरो हौवाफोर स्रें स्रें खारनो हायाबा ससाइटिया खुनुदिन निरापद जानाय नङा नोंथाङा बे बाथ्राखौ बुंनो सानदों जेनेबा UPPLआ हौवा आरो हिन्जावनि जेबो बिदि फारागथि खालामा जे हिन्जाव मानसिफोरखौबो सनमान होयो आरो हौवाफोरनि गेजेरावबो सनमान होयो बे UPPL पार्टिया बेखौ बाथ्राखौ बुंनो सानदों जों UPPL हिसाबै बेखौनो सानदों आरो बेखौनो सिन्था खालामदों आरो बेनि थाखायनो जों जोंनि आफादाव बे माबायाव जोंनि UPPL पार्टियाव गोबां आइजो आफाद सेन्ट्रेल कमिटियावबो दं डिस्ट्रिक्ट कमिटिफ्रावबो दं लिडारशिपआवनो दं आरो बेनिफ्राय जों हयथ' एबारनि माबायाव जा फिट बेबायदि केन्डिडेट जाथावना मानसि खम मोनखाय जों सासेल' होदों आरो एबार जों सरकार दानानै सोलिनो हायोबा नेक्स्ट एसेम्ब्लियावनो जा बा काउन्सिल इलेक्सनावनो जा जों आइजो केन्डिडेट बेनिख्रुइ बांसिन होगोन जाहाथे जों आइजोफोरखौबो जोंनि जातिखौ दैदेननायाव जोंनि समाजखौ दैदेननायाव जोंनि हारिखौ दैदेननायाव जोंनि हादोरखौ दैदेननायाव बिथांमोनाबो जाहाथे रल लाहैनो हायो बेनिखायनो जों बिथांमोनखौबो जेसेबांहाय स्कप होगोन जाहाथे आइजोफोरखौ जों इकुवेल स्टेटास होनानै ससाइटि दैदेननो नेतृत्व लाफानो हायो बे बेब'स्थाखौ जों खालामो बे मोनसे बाथ्रा दं कि आइजोनि दुखुखौ आइजोफ्रासो मिथियो नङा होमबा स' बेनि बेलायावहाय गावबा गाव पार्ट थायो थेंक इउ स' माच सार जों दिनैहाय 38 नं भैरबकुन्द कनस्टिटिउन्सियावहाय UPPL हान्जानिफ्राय गसंना दं जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथांजों जों मोगा-मोगि लाबाय गोबां बाथ्रा जों सावरायनो मोनबाय इयुथनि प्रब्लेमनि सायाव वुमेननि सायावहाय आरो जों गोबां बाथ्रा नोंथांमोना जेसेबांखि नुदों जों बे बाथ्राखौ सावरायबाय सारा जोंनो दसे सम होनायनि थाखाय बिराद गोजोननाय मोनबाय सार नोंथाङा लास्ट मेसेज माबाफोर होनो दं नामा आं बेखौनो बुंनो सानदों लास्ट माबा हिसाबै जे दिनै UPPLआ शान्ति खौसेथि आरो जौगानायनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों दिनै बेखौ जों खावलायदों बेखौ UPPL हान्जानि जि प्रिन्सिपल आरो जि आइडिय'लजि बेखौ लाखिनानै जों खामानि मावलांगोन आरो जोंनि BTR ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीफोरखौ जों बजबना लानानै जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय जोंनि ओनसोलनि गासै जाति जनगोष्ठीफोरनि जौगानायनि थाखाय आरो बिथांमोननि गासैनिबो समान मोनथाय आरो समान सुबिदा होनायनि थांखि लानानै जों जिहेतु मावनो ओंखारदों बेनिखायनो खावलायदों रायजो राजाफ्रा जाहाथे एबार बिसायख'थियाव बे गासैबो जोंनि प्रिन्सिपलखौ जाफुंहोनो थाखाय जोंनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय UPPLनो ट्रेक्टरनि सावगारि भट होनानै जेन देरहाहोयो आरो जोंखौ सरकार दानो थाखाय खाबु होयो बिनि थाखायनो रायजो राजाफोरनि सायाव खावलायनाय जाबाय खारन जोंनो गोजोन थासारि नांगौ जोंनो खौसेथि नांगौ आरो जोंनो जौगानाय नांगौ
स' रायजोफोरखौ जोंहा गबिन्द चन्द्र सारा बुंदों कि एबारनि खेबाव ट्रेक्टराव बा इउपिपिएल आव भट होनानै देरहाहो बिथांमोना मोनसे रुल मोनसे पलिसि दादों बे पलिसिया गोजोन थासारिनि थाखाय BTAD आव जेसेबांखिनि सुबुंफोर दङ बा BTAD नि बाहेरायाव जेसेबांखिनि सुबुंफोर दङ बर'फोरानो जा गुबुन जाथियानो जा स' बिनि सायावहाय लानानै माखासे पलिसि नेमखान्थि दादों बै नेमखान्थिखौ सामलायनो थाखाय बिथांमोननो पावारनि गोनांथि जायो आरो बे पावारनि गोनांथियानो जाबाय नैबे इलेक्सनाव देरहानाय स' बिथांमोनखौ जुदि नोंथांमोना मोजां थासारियाव देरहाहोनो लुबैदोंब्ला आरो मोजां थासारियाव रुलफोरखौ पलिसिफोरखौ दानायफोरखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामजानो लुबैदोंब्ला नोंथांमोननि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट बेनोखि नोंथांमोना बिसोरखौ भट होनाय बे बाथ्राखौ सारा बुंदों स' थेंक इउ सो माच सार टाइम होनायनि थाखाय खुलुमनाय थाबाय जय बर' हारिनि गोजोन्थों गासैबो रायजो